फिन आरोबाव बड'लेण्ड दाबि खालामनो हासिगौ बारग' भलन्टियार फर्सनि दैदेनगिरिफोरा। बड'लेण्ड मोनाब्ला जों जिराया, बड'लेण्ड मोनाब्ला जों गोजोना, बड'लेण्ड मोनाब्ला जों जिराया, बड'लेण्ड मोनाब्ला जों गोजोना। जोनोमनि मोन्थाय बर' बिमानि गेरेमसा माहारि दानायनि जोंनो नांगौ उदां बड'लेण्ड, जोंनो नांगौ उदां बड'लेण्ड। तामुलपुर जिल्ला बारग' भलन्टियार फर्स आफादा 15 आगस्ट सानजों लोब्बा लाखिनानै फिरफिला बिरहोदों। पंजाब सिंध गुजरात मराठा तामुलपुर जिल्ला बारग' भलन्टियार फर्स आफादा भारत उदांस्रि सान 15 आगस्ट खालारजों लोब्बा लाखिनानै हादरनि गोथार फिरफिलाखौ तामुलपुर महकुमानि गणेशगुरियाव बिरहोदों। जनगण मन अधिनायक जय हे भारत भाग्य विधाता। मिरु बारग' भलन्टियार फर्सनि लोगो आफादगिरि बान्डु ब्रह्मआ हादरनि गोथार फिरफिलाखौ बिरहोजेनो। बिनि उनाव बिथाङा बुंथियो दि बे समाव बर' हारियाव गुलाय गुजाय गावजों गाव गावस्रानायखौ नुनानै आरो आलादा रायजो बड'लेण्ड दाबिखौ दैखांफिननो बारग' भलन्टियार फर्स आफादा खामानि मावनो थांखि लाबाय होननानै मिथिहोदों। जोंनि जितु एक्स भलन्टियार्स, बे एक्स भलन्टियार्सआ दानि बर' माहारिनि गुलाय गुजाय राजखान्थिनि माने गावजों गाव एना एनि आरो बर'नि सायाव आसाम सोरखार दिल्ली सोरखारा जिबायदि नोजोर होदों बेफोरखौ होबथानो आरो आलादा बर' रायजो बिनाय बे दाबि बेखौ दैखांफिननो थाखाय जों दिनै एक्स भलन्टियार फर्सआ गोख्रोङैनो ओंखारफिनदों। नोंखौ सोरजिनायनि समानिया फैदो खौसे जानजि खाफ्राना समायलानि बेखौ सोरजिनायनि बिनो जोंनि जोबथि थांखि बड'लेण्ड मुगा बारग' भलन्टियार फर्सआ मोनसेबो राजखान्थि हान्जाजों थाफानानै खामानि मावनाय नङा, बिसायख'थि समावबो भट बिनो ओंखारनाय नङा होननानै बुंथिदों। राजनैतिक हान्जाजों लोब्बा गैया, खिन्थु जोङो रायजो राजाखौ बेखौनो बुंदों फैगौ बिसायख'थिफोराव नोंथांमोना गावबागावनि बिबेक भट हो, जों बिथोनबो होनो फैया आरो जों खुनु राजनैतिक हान्जानि रावनिबो प्लेटफर्माव जोंखौ नुनाय नङा आरो जों थांफाया। आसाम सोरखार आरो भारत सोरखारा बर' हारिनि सायाव उदखार खालामनाय, बर' हारिखौ नेवसिगारनाय, बर'फोरनि नखरफोरखौ इभिक्सन खालामनाय बायदिखौ होबथानो थाखाय बारग' भलन्टियार फर्स आफादा गोख्रों जाफिनदों होननाबो बिथाङा बुंथियो। बे बर'खौ बर'नि हायाव थानाय बर'खौनो उच्छेद खालामनाय, होखारनाय, बुलडजार लानानै हाजिरा मावालानो जेबो ओंखाम बायनो थाखा फैसा गैया, फुजा मावलानो गैया, बनसिना जालानो गैया। मख'नो नांगोन दि तामुलपुर जिल्ला बारग' भलन्टियार फर्सनि फिरफिला बिरहोनाय समाव तामुलपुर जिल्लानि आफादगिरि फिलिमन नार्जारी, गाहाय नेहाथारि किरण दैमारी, मिरुनि चिफ अर्गेनाइजिं बिलेश्वर ब्रह्म, समाज सिबियारि सिनाकान्त बसुमतारी, बिरखां बसुमतारी बिथांमोनहा बाहागो लादोंमोन। बर' हारिनि थाखाय ओंखारफिननाय दा जोङो बेनो जे बर'खौ बर'नि हायाव थानाय बर'खौनो उच्छेद खालामनाय, होखारनाय, बुलडजार लानानै बर'नि माखासे आन्दलन खालामनानै हाजार हाजार रोजा रोजा मानसि जिउ गोमानाय बे बिटिसि जिल्लाबो मोनबोदोंमोन। बे बिटिसिनि 40टा पावार बिनि गेजेराव दिनै
19टा पावारखौ आसाम सोरखारा सेनानै लांबाय जोंनि राजनैतिक हान्जाफ्रा लोगोआव दंफायोबाबो बिथांमोनाबो जेबो बुंनो हायै जानानै दङ बिनि थाखायनो जों रायजो राजाखौ लानानै गोख्रोङैनो आन्दलन खालामफिननायनि मोनसे जोंहा मिजिं दं आरो जों बेखौ साखाफारा खागासिनोबो दङ जों सावरायथ'वाखै जों नैबे दाख्लै थांनाय 19-20-21 बे डिलिमिटेसननि माबायावबो जों मेम'रेन्डाम हैदों आरो जों दिल्लीयावबो खननै हरखांदोंमोन नाथाय जों जितु इलेक्सन कमिसनजों दिल्लीनि इलेक्सन कमिसना जेरैबायदि रेसपेक्ट होदोंमोन जेरैबायदि बुंदोंमोन 19 तारिखखालि खिन्थु बिथांमोना दिनै उल्था मोनसेबो माने रायजो राजानि माने अभाब अभियोग बा माबाखौ पिटिसनखौ खोनासङालासिनो दिनै सिदा सिदि थोंजोङै सरकारनि माबाजोंसो थांदों नुहुरदों जोङो रोखा रोखा दिनै जों अदालगुरिखौ ब्रा ब्रा खुद्रिथाबनानैबाबो जोङो बे डिलिमिटेसननि जितु 19 तारिख बे 19 तारिखआव जोङो इलेक्सन कमिसननो ब्रा ब्राय बुंदोंमोन जे जोंनि बे मोनब्रै जिल्ला जितु मोनब्रै समस्ति दं बेखौ जोङो अदालगुरि माने ST पार्लियामेन्टारि समस्ति जानांगौ होननानै गोख्रोङैनो बुंबोदोंमोन हादोर उदांस्रिनि फिरफिला 15 आगस्टनि फिरफिला बिरहोनायजों लोगोसे जोंनि जितु एक्स भलन्टियार्स बे एक्स भलन्टियार्सआ दानि बर' माहारिनि गुलाय गुजाय राजखान्थिनि माने गावजों गाव एना एनि आरो बर'नि सायाव आसाम सोरखार दिल्ली सोरखारा जिबायदि नोजोर होदों बेफोरखौ होबथानो आरो आलादा बर' रायजो बिनाय बे दाबि बेखौ दैखांफिननो थाखाय जों दिनै एक्स भलन्टियार फर्सआ गोख्रोङैनो ओंखारफिनदों आरो बेखौ जोङो थांनाय डिसेम्बर 18 तारिखखालि मुसलपुराव जोङो मोनसे सेन्ट्रेल एक्स भलन्टियार फर्स दानाय जायो बाहाय जोंहा 5 डिस्ट्रिक्ट दङ जेरै क'क्राझार चिरां बाक्सा तामुलपुर उदालगुरि आरो लोगोसे गुवाहाटी मेट्र' बे 6टा जिल्लाखौ लानानै जों मोनसे सेन्ट्रेल कमिटि दानाय जादों एक्स भलन्टियार फर्स जोंहा आफादगिरिया जाहैबाय माने दलिन ब्रह्म आरो नेहाथारिया जाहैबाय सिन्टु बसुमतारी राजनैतिक हान्जाजों लोब्बा गैया खिन्थु जोङो रायजो राजाखौ बेखौनो बुंदों फैगौ बिसायख'थिफोराव नोंथांमोना गावबागावनि बिबेक भट हो जों बिथोनबो होनो फैया आरो जों खुनु राजनैतिक हान्जानि रावनिबो प्लेटफर्माव जोंखौ नुनाय नङा आरो जों थांफाया दिनै भारतनि उदांस्रिनि सानखौ लोब्बा लाखिनानै माने एक्स माने भलन्टियार्स फर्सआ जि मोनसे गोथार सान फालिनायनि जितु लाहार फाहार खालामबाय बहाय आंखौबो इनभाइटेसन खालामदोंमोन आरो आङो बिनि लोगोजों आं माने रिकुवेस्ट खालामनो आं लुगैदों आरो बे दिनैनि दिनाव जों माबा मोनसे उद्देश्यखौ लानानै बै समाव भलन्टियार्स फर्सआ बे ओनसोल साहा ओनसोलखौ लानानै सिमां नुदोंमोन नाथाय दिनै फैयै फैयै थेर बेथेर खालामनायखौ जों नुनो मोन्दों बावैसो डिलिमिटेसननि बाथ्राखौ जों निस्सय मिन्थिगौ जे उदालगुरि समस्तिखौ माने दरं उदालगुरि खालामनानै माने जोंजों 5 समस्ति सोफादेरनानै माने दलगाव सिपाझार मंगलदै कमलपुर रङिया बायदि जायगाजों जोंनि तामुलपुरखौ सोफानानै बा माजबाद उदालगुरि टंला आरो बेनिफ्राय गरेस्वर बेबायदि समस्तिखौ सोफानानै 11टा बयनिख्रुइबो आसामनि भितराव देरसिन माने लकसभा समस्ति बानायनो नागिरनायाव जोङो जोबोद आपत्ति खालामदोंमोन आरो जोबोद दुखुनि बाथ्राया बेनो जे 2003 सननि 10 फेब्रुवारियाव जोंना 4.7 नि जितु माबामोन जा एग्रिमेन्ट दंमोन बे एग्रिमेन्टआव माने भबिष्यताव डिलिमिटेसन जायोब्ला बिटिसिनि माबाया एलेकाया बिटिसिनि भितरावनो थागोन समस्तिया बेबादि होननानै लिरनाय दङमोन नाथाय दिनै अन्याय भाबै जोंखौ गुबुन जेनेरेल एलेकाजों माने माब्लाबाबो पलिटिकेल राइट्सखौ जाहाथे इमप्लिमेन्टेसन खालामनो हाया बे सा ओनसोलनि मानसिफ्रा बेबादि खैसारि बानायनानै दिनैहाय बिसोरो डिलिमिटेसनखौ बानायबाय जों जोबोद दुखु जादों आं बिनि सासे मेम्बार आरो बे दुखुखौ लानानै दिनै साफ्रोमबो जोंनि बे ओनसोलनि हारि हारिसा बर' गुबुन हारिफ्राबो दुखु खालामदों आरो भबिष्यतावबो जोङो जोंनि मोन्थोरखौ आरो मोनफिननो जुदि नागिरनांगौब्ला जोङो संग्राम खालामनायनि बाहेरा खुनु जा बिकल्प लामा गैया गतिके जों जिबनानो जिहेतु संग्राम
गतिके जों भबिष्यतावबो जोङो संग्रामखौ खालामनानै जोंनि जे नंगुबै जे अधिकार बे अधिकारखौ जोङो नागिरफिननांगौ होननानै आं माने अनुरद खालामो खावलायो। इन्डिपेन्डेन्स डे स्पेशल अफार लाबोदों सेरफांगुरियाव थानाय फुंखा इन्टारप्राइज बाजाज श'रुमा। बाजाज बाइक सालायनो मोजां मोनग्रा सुबुंफोरनि थाखाय गाहाम खौरां। क'क्राझार जिल्लानि सेरफांगुरियाव थानाय फुंखा इन्टारप्राइज बाजाज श'रुमा होगासिनो दं 31 आगस्तसिम इन्डिपेन्डेन्स डे स्पेशल अफारनि एक्सेन्ज। बाइक बायगिरि बिथांमोना इसेल' बिबांनि रां होग्रोनानै प्लेटिनानि मडेल, बाजाज सिटीनि मडेल आरो पालसार 125नि गासैबो मडेलनि बाइकखौ आरसि आरो इन्सुरेन्स लाफानानै 10,999 रां बेसेनावनो ल'एस्ट डाउन पेमेन्ट होनानै बाइक लानो हागोन आरो 1,000 रां होग्रोनानै गोसो बायदि बाइकखौ आवग्रिनानै दोननो हागोन। सेरफांगुरि फुंखा इन्टारप्राइज बाजाज श'रुमजों लोगोसे सराइबिल फुंखा इन्टारप्राइज बाजाज श'रुमावबो बाइक बायगिरि बिथांमोना खुंफुंजानाय इन्डिपेन्डेन्स डे स्पेशल अफार लोगोसे एक्सेन्जआव फैनानै नोंथांमोननि बाजाजनि बाइकखौ लांफैनो हागोन। सेरफांगुरि फुंखा इन्टारप्राइज बाजाज श'रुमा नोंथांमोननो लोगोसे मोजां अफारबो लाबोदों। बेफोरनो जाबाय 5 लिटार पेट्रल फ्रि, गंसे हेलमेट फ्रि, केस होनानै बाइक बायगिरिफोरनो 1,000 रां केशबेक हरफिननाय जागोन। आबुङै मिथिबावनो थाखाय 9395303476 9101547892 जानबुं नम्बराव खौरां लाहरनो हागोन।